आं आनान गसाइनायाव आरज गाबो सानसुमा खुंगुर सार आरो बिथांनि नखरनि गासै सोद्रोमाफोरा जाहाथे आलो गोजोनै संसार जानो हायो। सारा मोनसे जोबोर दुखुनांथावना लाजिनांथावना बाथ्रा बुंदों। बिथाङा इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारखौ टेररिस्ट होननानै बुंदों। बे जोबोर लाजिथावना दुखुनांथावना आरो मुगैथावना राव। आङो सानसुमा खुंगुर सारखौ गुरै खावलायो नोंथाङा जाहाथे बे बाथ्राखौ उइथड्रल खालामनानै लायो। नोंथाङा आंखौ टेररिस्ट होननानै बुंदों। आं टेररिस्ट नङा। प्रमद बर' सारा टेररिस्ट नङा। जाय बर'नि सासे आगोमा फिसाया सान हर अखा मिथिया सान्दुं मिथिया नाजायै बर'नि गेजेराव टेररिस्टखौ गैया खालामनानै होनो हाबाय। गान कालचारखौ दिनै गैया खालामनानै होनो हाबाय। बेफोरबायदि सासे आगोमा बर' फिसाखौ नोंथाङा टेररिस्ट बुंनाया जोबोर लाजिथावना, जोबोर मुगैथावना आरो जोबोर दुखुनांथावना बाथ्रा। दिनै नोंथाङा सासे बारगु एमपि जानानै बेफोरबायदि टेररिस्ट सोदोबखौ बाहायनाङामोन। जाय रावखौ जोंनि गेजेराव जोङो आरोबाव लाबोफिननो नाङा बेफोरबायदि रावखौ नोंथाङा बाहायदों। जे बेफोरबायदि जों बर'नि गेजेराव आरोबाव जुदि गोदान टेररिस्ट जोनोम जायोब्ला बेनि दायनिगिरिया नोंथाङानो जागोन। सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया प्रमद बर' सारखौ टेररिस्ट होननाया जोबोर दुखुनांथावना बाथ्रा। थारैनो जुदि बिथाङा सासे बर' हारिखौ मोजां मोनोब्ला बे खोथाखौ बिथाङा उइथड्रल खालामगोन। थारैनो जुदि बिथाङा सासे बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावग्रा बिर जोहोलावबा बे बाथ्राखौ बिथाङा उइथड्र खालामनानै लागोन। जुदि बर' रायजो राजानि बाथ्रा सानाब्ला बिथाङा बे बाथ्राखौ उइथड्रल खालामनाय नङा। थारैनो जुदि बिथाङा बिपिएफनि एजेन्ट जानानै खामानि मावाखैब्ला बिथाङा बे बाथ्राखौ उइथड्रल खालामनानै लागोन। थारैनो जुदि बिथाङा बिपिएफनि एजेन्ट जानानै खामानि मावदोंब्ला बे बाथ्राखौ बिथाङा उइथड्र खालामनाय नङा। नोंथाङा प्रमद बर' सारखौ आरएसएसनि आरो बिजेपिनि एजेन्ट होननानै बुंदों। बे जोबोर लाजिथावना आरो दुखुनांथावना बाथ्रा। बिथाङा जेबो आरएसएस आरो बिजेपिनि एजेन्ट नङा। नोंथांनि बाथ्रा बुंनाय, नोंथांनि खोथाफोरखौ खोनानानै जों रायजो राजाफोरासो सन्देह जादों। नोंथाङासो बिपिएफनि एजेन्ट नामा? नोंथांखौसो जों बिपिएफनि एजेन्ट बायदि मोनदों। रायजो राजाफोर, दिनै सानसुमा खुंगुर सारा बिटिआर गोरोबथाखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों। जेबो गैया होननानै बुंदों। बे जोबोर दुखुनांथावना लाजिथावना बाथ्रा। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जों गोबां फसंथानफोर मोननो हाबाय। इउनिभारसिटि मोनबाय, एनआईटि मोनबाय, साइ मोनबाय, केन्द्रीय बिद्यालय मोनबाय। बिटिसिनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरा बर' कसारि वेलफेयार काउन्सिल मोननो हासिगोन। कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बर'फोरा एसटि मर्यादा मोननो हासिगोन। बर' बिजोंनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट मोननो हाबाय। बे जोबोर मोजां बाथ्रा। दिनै सानसुमा खुंगुर सारा बेफोरखौ लुबैया नामा? बर' हारिनि जौगानायखौ बिथाङा दिनै लुबैया नामा? दिनै बर' बिजोंनि समस्याफोरा जोबनो थांगासिनो दङ। बेफोरखौ लुबैया नामा? दिनै बर'नि मुंख्लंफोरखौ नोंथाङा अपमान खालामबाय। 5,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा दिनै मुंख्लं जाबाय। एनडिएफनिफ्राय मुंख्लं जाबाय, एबसुनिफ्राय मुंख्लं जाबाय, बिएलटिनिफ्राय मुंख्लं जाबाय। बे मुंख्लं जानायनि थाखायसो दिनै बिटिआर गोरोबथाया जादों। नोंथाङा दिनै बे मुंख्लंफोरखौ अपमान खालामबाय। एबसुनि मुंख्लं, बिएलटिनि मुंख्लं, एनडिएफनि मुंख्लंफोरखौ जोबोर अपमान खालामबाय। नोंथाङा बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होननानै बुंदों। नोंथाङा जिउआव बयनिख्रुइबो गिदिरसिन गोरोन्थि खामानि मावदों होननानै आं सानो। नोंथाङा जुदि 1993 मायथाइयाव बिएससि गोरोबथाखौ खालामामोनब्ला, 2003 मायथाइयाव जुदि हाग्रामा महिलारिया बिटिसि गोरोबथाखौ खालामामोनब्ला दिनै आलादा बड'लेण्ड रायजोआ जाफुंसारसिगौमोन। नोंथाङा बेफोरबायदि गोरोबथाखौ खालामनो नाङामोन। बिएससि गोरोबथाखौ नोंथाङा खालामनानै जों बर' रायजो राजानि गेजेराव मा जौगानाय लाबोखो? बिटिसि गोरोबथाखौ खालामबाय। बिएससि आरो बिटिसि गोरोबथा जा बर'नि गेजेराव गोरोबथा जानानै थांबाय, बयनिख्रुइबो मोजांसिन गोरोबथायानो जाबाय बिटिआर गोरोबथा। रायजो राजाफोर, नोंथाङा बर' रायजो राजानि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं सोमजिहोनो नाजागासिनो दङ नामा? जुदि
नोंथाङा बर' रायजो राजानि गेजेराव मोनसे जुदि गुलुं गुजुं सोमजिहोनो नाजादोंब्ला बे जोबोर गोरोन्थि बाथ्रा जागोन। बेनि दायनिगिरिया नोंथाङानो जागोन। मानो होनोब्ला नोंथाङा बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होननानै बुंदों। आं नोंथांखौ मोनसे सोंथि सोंनो नागिरदों। थारैनो नोंथाङा बेफोर गोरोबथानि बागै मोजाङै गियान दङना गैमारा? जे बिटिआर गोरोबथायाव जों बर'फोरा मा लाब जाखो, बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरा मा लाब जाखो, बेनि बागै नोंथाङा मोजाङै गियान दङना गैया? नोंथाङा MOSखौ मोजाङै फरायना नाय, बेनि उनाव खोथाफोरखौ बुंनाया जोबोर मोजां। बिथांमोना साननैसो सिगां मोनसे प्रेस बिबृति होदोंमोन। बेयाव बिथांमोना लिरदों मा 2012 मायथाइयाव धुबुरीनिफ्राय गोबां बर' फिसाफोरा न' गारनानै आलाय सिलाय जानानै गुबुन जायगायाव थानो गोनां जादों। आरोबाव 2014 मायथाइयाव गसाइगावनिफ्राय गोबां बर' फिसाफोरा गावनि सम्पति न' बां धोन दौलत गारनानै दाब दाब जायगायाव थानो गोनां जादों। बिथाङा मा होननानै बुंदों मिथिगोना? जे पुनर संस्थापननि थाखाय प्रमद बर' बिथाङा जेबो बुङाखै होननानै बुंदों। बे जोबोर दुखुनांथावना बाथ्रा। 2012 मायथाइयाव एमपिआ सोरमोन? सानसुमा खुंगुरमोन ना प्रमद बर' सारमोन? 2012 मायथाइयाव रायजो सभानि एमपिआ बिस्वजित दैमारी ना प्रमद बर' सारमोन? बे समाव आसाम सरकारजों एलायन्सआव मन्त्रि दङमोन। प्रमद बर'आ मन्त्रिमोन ना प्रमिला रानी ना रिहन दैमारी बिथांमोना मन्त्रिमोन? बै समाव बिटिसिनि चिफआ हाग्रामा महिलारिमोन। अब्ला पुनर संस्थापननि खामानिखौ सोर मावनांगौमोन? सानसुमा खुंगुरा मावनांगौमोन ना प्रमद बर'आ मावनांगौमोन? बिस्वजित दैमारीया मावनांगौमोन ना प्रमद बर'आ मावनांगौमन? बै समाव आसाम सरकारजों एलायन्सआव मिनिस्टार जानानै थानाय, MLA जानानै थानाय बिथांमोना मावनांगौमोन ना प्रमद बर' सारा मावनांगौमोन? पुनर संस्थापननि खामानिखौ हाग्रामा महिलारिया मावनांगौमोन ना प्रमद बर' बिथाङा मावनांगौमोन? लाजिनाय थानांगौमोन दिनै सानसुमा खुंगुर सारा। पुनर संस्थापननि खामानिखौ स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि आफादगिरिया मावनांगौमोन ना नोंथांमोना मावनांगौमोन? बे खामानियाथ' नोंथांमोननिसोमोन, बे दायित्वआथ' नोंथांमोननिसोमोन। अब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव रिलिफ केम्पआव थानाय बर' रायजो राजा बिथांफोरनो रेसन हैदोंमोन, ड्रेस बायनानै हैदोंमोन, सान हर खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ खौरां लाहैदोंमोन। नोंथाङा बेफोर बाथ्राखौ मिन्थिया नामा? जायखिजाया खामानिखौ जुदि नोंथांमोना मावनो हायाब्ला गुबुनखौ दाय होनो नाङा। दिनै सानसुमा बैसुमुतियारिया हाग्रामा महिलारिजों एमपिनि टिकेट होजायासै। बेनि उनाव बिथाङा बोराबनानै BPFखौ दुखु मोननानै एबसुजों खिबु खिबु फैफाग्रा जाबाय। मानि थाखाय? जों रायजो राजाया साननानै लादों बिथाङा 2019 मायथाइयाव जाहाथे MP इलेक्सननि टिकेटखौ मोनो, बेफोरबायदि जों साननो गोनां बाध्य जादों। जेब्ला बिथाङा टिकेट मोनासै अब्ला बिथाङा एबसुनि मोनसेबो प्रग्रामाव फैयासै। अब्ला बिथाङा बर' रायजो राजानि थाखाय मोजां बाथ्रा सानो ना गाज्रि बाथ्रा सानो? जुदि बिथाङा बर' रायजो राजानि बागै एसेबां अननाय दङमोनब्ला बिथाङा एबसुनि मोनफ्रोमबो प्रग्रामाव फैनांगौमोन। दिनै बिथाङा, जों सानो बिथाङा गादिनि लुबनि थाखायसो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो मिटिङाव एबा प्रग्रामाव थांदोंमोन। नंगौ, सानसुमा खुंगुर सारा बर' हारिनि थाखाय मोनसे समाव जोबोर खस्थ' खालामदोंमोन। नाथाय बे खस्थ'नि फलखौ बिथाङा मोनजुबाय। माबायदि मोनखो? सानसुमा खुंगुर सारनो बर' रायजो राजाफ्रा भट होनानै बिथांखौ गोलाव सम MP खालामनानै होबाय। बिथाङा सरकारनिफ्राय दरमाहा जाबाय। बिथाङा सरकारनि रांजों एर'प्लेनाव गाखोबाय, AC रुमाव थाबाय, AC गारियाव गाखोबाय, गोबां धन सम्पति आरजिनानै लाबाय। बिथाङा जा खस्थ' खालामदोंमोन बे खस्थ'नि फलखौ बिथाङा मोनजुबाय। बर' रायजो राजाफ्रा बिथांनि खस्थ'नि फिथाइखौ होजोब्बाय। नाथाय बिथाङा दिनै बर' रायजो राजानो जेबो खालामनानै होनो हायासै। जाय समाव लाख लाख बर' रायजो राजाफोरा आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि थाखाय राजा लामायाव फैदोंमोन,
रेल लामायाव फैदोंमोन, दिल्लीनि जन्तर मन्तराव सोमावसारदोंमोन। बे समाव नाथाय बिथाङा MP जानानै आजादि दिल्लीयाव दङमोन। बे समाव पार्लियामेन्टआव बिथाङा आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बेसेबां बार उत्थापन खालामखो पार्लियामेन्टआव। बर' बिजोंनि समस्याखौ समाधान खालामनांगौनि थाखाय बिथाङा पार्लियामेन्टआव बेसेबां बार खोथा बुंखो। बर'नि आगोमा फिसाफोरा आर्मि पुलिसफोरजों सैमा अमाफोर बायदि गावथार जाबाय थादोंमोन। बै समाव बिथाङा पार्लियामेन्टआव बेसेबां बार खोथा बुंखो बेफोरबायदि बुथारनो नाङा होननानै। बिथांखौथ' जों बुंनाय खोनायाखै। बिथाङा दिनै राजखान्थिनि लाबालाबनि थाखायसो खोथा बुंगासिनो दं बायदि जों मोनो। बिथाङा बर' रायजो राजानि बाथ्रा साना बायदि आं मोनदों। मानो होनोब्ला जाय बिटिआर गोरोबथा मोननायनि थाखाय जों बर' रायजो राजाफोरा गोबां गोजौ थाखोआव थांसिगोन। आसाम सरकार आरो भारत सरकारनिफ्राय गोबां फसंथानफोर मोनबाय। बे फसंथानफोराव जोङो साकरि मावनानै थानो हागोन। बे फसंथानफोराव जोंनि फरायसाफोरा फरायनो हागोन। बे फसंथानफोराव जोंनि बर' रायजो राजा एबा बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरा खामानि मावनानै थानो हागोन। बे फसंथानफोरखौनो दिनै सानसुमा खुंगुर सारा मानो बेफोरबायदि जेबो गैया होननानै बुंखो। बे जोबोर लाजिथावना आरो दुखुनांथावना बाथ्रा। रायजोफोर, आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो जाहाथे जों सानसुमा खुंगुर BPF एबा खायसे BPFनि मेलेमजिबिफोरनि बाथ्राखौ खोनासंनो नाङा। मानो होनोब्ला बिथांमोना दिनै जों आन्दाज खालामो। जोङो आन्दाज खालामनानै मोनदों जे बिथांमोना BPFनि एजेन्ट जानासो खामानि मावदों बायदि मोनो। बिनिखायनो जोङो सानसुमा खुंगुरनि बाथ्राखौ खोनासंनो नाङा रायजोफोर। बिथांमोना दिनै बर' रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय हास्थाया जानोबो हायो। बिथांमोना बर' रायजो राजानि गेजेराव दिनै दावराव दावसि खालामनो नागिरदोंबो जानो हायो। नङाब्ला बिथांमोना बिदि बुङामोन। जाय बिटिआर गोरोबथाखौ लाख लाख बर' फिसाफोरा बरायनानै लाबाय। बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा, बिटिआर ओनसोलनि बायजोनि सुबुंफोरा, रायजोफोरा बरायदों। बेबायदि समाव दिनै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया मानो बिटिआर गोरोबथाखौ बरायनो हाया? एकमात्र बिथाङा बरायनि जाहोन जानो हायो जे बिथांनि राजनितिनि जा मुलाम्फा बिथाङा बेखौ मोननाय नंला। सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ लुवार मासेबो बाजायाखै होनना बुंदों बड'लेण्ड सोमावसारनि थाखाय। दे सारनि चरित्रआ मानो बिदि? नोंथाङा जायखिजाया मानसिखौनो मानो बिदि बुङो? दे बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय लुवार मासे बाजायाखै, थाम्फै मासे बाजायाखै, बेफोरबायदि खोथा बुंनाया जोबोर दुखुनांथावना बाथ्रा। दिपेन बर' सारा बेसेबां खस्थ' खालामदों, नोंथाङा बेसेबां खस्थ' खालामदों जों रायजो राजाफोरा नुगासिनो दङ। नोंथांनिख्रुइ दिपेन बर' सारा गोबां गुन खस्थ' खालामदों बिटिआर गोरोबथानि थाखाय। नोंथाङाथ' बिटिआर गोरोबथानि थाखाय जेबो खस्थ' खालामनो मोनाखै। नोंथाङा BPFनि टिकेट मोनैनि उनावसो एबसुजों खिबु फैफानानै मिटिङाव मोननैसो भाषण होफैयो। राजाफोर बायदि बै समाव नोंथाङा हाग्रामाखौ रायदोंमोन, गोबां बाथ्रा बुंदोंमोन, जों मिथिगौ। नोंथाङा जाहाथे बेफोरबायदि बेले बेजे बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजान जानानै थायोब्ला जों मोजां मोनगोन। जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा बर' हारिनि थाखाय जोबोर खस्थ' खालामदों। रायजोफोर, बिटिआर गोरोबथा जाफुंनायाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया जेबो खस्थ' खालामाखै। बिथाङा बिटिआर गोरोबथानि थाखाय बिथाङा थाम्फै मासेबो लुवार मासेबो अरजाफेराखै। नाथाय दिपेन बर' सारा अरजादों, प्रमद बर' सारा अरजादों, गबिन्द बसुमतारी आरो NDFनि गासै केडारफोरा लुवार थाम्फै अरजादों। बिथाङासो अरजायाखै। बेनिखायनो बिथांनि बाथ्राखौ जाहाथे रावबो खोनासङा, बिथांनि बाथ्राखौ खोनासंनानै जाहाथे जोंनि गेजेराव जेबो बेले बेजे लाबोआ।